खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 एप्रिल 2025 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन देहाया मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा हरखाबै लोगो मोनलायनोबो हागौ नखराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ जोबोर गोजोनगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन नखराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन समाजावबो मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव गोबां मान मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गियाननि आंखाल जानोबो हागौ बयजोंबो
मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ अब्लाबो नाथाय मानहानि जालांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोननो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायाबो बांनो हागौ न'खराव बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजायाबो जानो हागौ माबा नङासो जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै देबर नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हायैयाव गोसोआव उनदाहाबो फैनो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे जेंनायाव गोग्लैफिननोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन समाजावबो मान मोननो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना
मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा दिनै खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जि गोहोमबो गोग्लैनो हागौ फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों